दान्दिसे सम नुजाफैलायबाय चेनेलाव दा फंनैसोल' सावरायगोन आरो दिनैनि दिनाव माने बांद्राय एकदम लाला लालि बाथ्रा सावरायनाय नङा आरो मा होनो माखासे इउपिपिएल सापर्टार बिथांमोननि जेनाखि बिराद मोजां मोजां कमेन्ट्स होनांगोन आरो माने बिथांमोननि बिराद मोजां मोजां कमेन्ट्सआ माब्लाबा माब्लाबा नैबेफोरबायदि बिखायाव फोनाङो बे हले सैथो आरो नंखाय नङा बिथांमोना बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामो आरो खायसे नंगौखौनो बुंहरो ओमफ्राय फारसेथिं साबायखरबो बावनांगोन आरो माने बिथांमोना आंनि भिडिअ बानायनायाव माने गाज्रि गाज्रि आंनि भिडिअखौ फल' खालामनानै माने बिथांमोना आंनि भिडिअनि बिथोराव मा दं बेफोरखौ बरननानै माने आंनि फारसे गाज्रि गाज्रि कमेन्ट बानायो आरो दा आं सानो बिथांमोना आंनि भिडिअखौ बिराद माने फल' खालामो बिनिखायनो आं बिथांमोनखौ हाजारखि राया मानो बिथांमोनखौ आं ओरैबायदि मोजां मोनो ओमफ्राय बाख्नायो आरो बिथांमोननि रायनाय बिथांमोननि बुंनायजोंनो जोङो रासिन माने मा जायो भिडिअ बानायनो थाखाय माने थुलुंगा मोनो बे हले माने एक नम्बर रायजोफोर दा जोङो सानो माने इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा माने जोंनि भिडिअखौ नाया बिराद दुखु मोनो नालाय बियो जों सानो आरो खिन्थु बिथांमोनानो जोंखौ रायनो थाखाय माने भिडिअखौ कमप्लिटलि नायजोबो आरो बे खिजानाय बिमा खर'आ मा मा भिडिअ हगारलायखोब्रा होननानै बेफोरबायदि रायनो नेबाय थायो आरो दा जिखुनु सानै साथामसोनि कमेन्ट्सफ्रा आंनि गोसोआव नांदों आरो लोगोफोर दा बिथांमोना ओरैबायदि कमेन्ट खालामदों माने दिनैसिम गोबां बोसोर बिपिएफनि जानानै बाथ्रा बुंबाय नोंथाङा माथो बिपिएफजों दिनैसिमबो मानो नायजायाखिसै आरो ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नोंथांनि न'खरानो मानो सिलिंखारसो माथो न' गंसेयानो गैजाया होनलाहरो आरो दा नंगौ साननो गोनां बाथ्रा नोंनायाथ' नंगौ ओमफ्राय गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायनि नङा बेफोर बाथ्राफ्रा माने जाथिखौ सिन्था खालामनानै माने मा होनो हारिनि सेन्टिमेन्टआव खामानि मावनायनि मोनसे जोंनि बे माबा एक्सपिरियेन्स दा दिनै जाथिनि सेन्टिमेन्टआव हाजारखि मानसिया खामानि माव खिन्थु जाय मानसिया जाथिनि सेन्टिमेन्टआव खामानि मावगोन बै मानसिनाव माब्लाबाबो थाखा फैसा जानाय नङा दे खौथि मिथिबाय रायजो राजाफोर आरो जाय मानसिया थाखा फैसानि सार्थआव खामानि मावगोन बे मानसिया हले ओरैबायदि देरगोन माने रावबो फाग्ला थाल मोननाय नङा आरो बे माब्रै देरखोलै माब्रै माहाजोन जाखोलै माब्रै गारि घरानि मालिक जाखोलै होननानै माने सानफ्लांगोन आरो सिमां मोगथांफोर बायदि खिन्थु जाहा दिनै जाथिनि खाथरथियाव खामानि मावै मावै मा जादों दिनैसिम जाहा जेबो गैया गोबां सम जोङो दिनै मबाइलनि गेजेरजों टाइम बरबाद खालामहरो माबा मोनसे खामानि मावनांगौ बै खामानि मावनायफोरखौ जों दिनै बरबाद खालामहरो जाथिनि सार्थआव जोङो गोबां माने जेब्लानाखि इउटुब चेनेलाव एक्टिभ जादों अब्लानिफ्रायनो जोंहा दिनैसिम माने गोबां रोजा रोजा माने लस दं आरो टाइमनि लस खामायनाय थाखा फैसानि लस आरो जेरैबो बिथिंनिफ्रायनो लस आरो मान सन्माननि बिथिंनिफ्राय लानानै होन कमप्लिटलि माने लस आरो दा अब्लाबो जों सानाखै दिनैनि दिनाव जाथिनि सार्थआव खामानि मावनायाव जों बिपिएफ दोलोनिफ्राय माबा मोनसे मोननांगौ जों बेखौबो सानाखै आरो दिनैसिमबो जों बिफेराखै आरो खुनु लिडारफ्रानो जोंखौ खिन्थानो रोंनाय नङा सोरबा लिडारनाव जों दिनैसिम थाइसे थाखा बिदों रावबो फाग्ला लिडारफ्राबो जोंखौ खिन्थानो रोंनाय नङा आरो नुफेराबो जानांगौ बेफोरबायदि आरो दा मा बुंनो मालाबा दुखु मोनो आरो जेनेबा मोनसे बाथ्राया बेनो जेनेबा सरकाराव फैयोब्ला बयखौबो नायनांगौ सोरबा सासे दैदेनगिरिफोरखौल' जावले जावले अननांगौ सोरबा सासे लिडारखौल' थोजासे बेनो अननाय होनानै बिनि संसारखौल' नायनांगौ बै रायजो राजाफोरखौ नायनाङा सोरबा रायजो राजाया मोननांगौआबो बै सोरखौबा नायफ्लेबाय थानायावनो बैसोर मोननांगौ बैसोर बिथांमोनाबो मोना दा बैफोरबायदि जाथायफ्रा जोंनि दा फिउचाराव जागासिनो दं दा बिनि थाखायनो दिनै गोबां रायजो राजाफ्रा खुद्रियो गोबां रायजो राजाफ्रा भटखौ लानानै दुखु मोनो बिसोर राजा जागोन जों मा मोनगोन बेफोरबायदि बाथ्राफ्रा जोंनि समग्र रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारो दा दिनै बिनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै जाथिनि सार्थआव खामानि मावालासिनो दिनैहाय
थाखा फैसानि सार्थआव खामानि मावनो गोनां जायो आरो दिनै मानि थाखाय ओरै बारलाय जइन जानो गोनां जायो बेफोर बेयाव जेबो गैया माने थाखा फैसानि सार्थ आं जुदि गाबोन बैयाव थाङोब्ला 1000 मोनोबा एसे न'खर सालायनो रेहाय जायो गाबोन जुदि बैयाव थांनानै एथ' मोनोबा आं बेयावबो एसे मानि थाखा फैसा माबाफोर जेंनाफ्रा समाधान जायो आरो दा बेफोरबायदिनो दिनैनि बे समाव नुबोगासिनो दं दिनै जुदि जाथिया माबा मोनसे अलखद जादोंबाबो खिन्थु बै दिनैनि दिनाव जाथिनि अलखदखौ रावबो सांग्रा गैला होननानै बुंनांसिगोन आरो रायजो राजाफोर दिनै जायनि थाखाय माब्लाबा समाव माने सरखारफ्रा बेफोरबायदि उल्थां फाल्थां जानो गोनां जायो खिन्थु जाय दैदेनगिरि बिथांमोना दैदेनदों दिनै बिथांमोना थिगैनो दैदेनदों जों दिनैसिम मानियो इसोरबायदि मानियो जों बिथांमोननिफ्राय गरसेबो मोननो लुबैयाखै खिन्थु दिनै गोजौ लेभेलनिफ्राय जाय बिथांमोना गाहाय लेभेलाव थादों बै बिथांमोना ओरैबायदि जघन्य खामानि मावो राजा जाखांनायनि उनाव नों मा मावदों नों मावाखै नों मैयासो फैदों नों मा मावखो नों दाख्लैसो फैदों नों हारिनि थाखाय मा मावखो नों दाख्लैसो फैदों नों BPF दोलोनि थाखाय मा मावखो नाथाय दिनैनि दिनाव गोदानखौ लानानैथ' गोदान फैनानैथ' दिनै BPF दोलोआ दिनै राजा जादों खिन्थु दिनै माखासे नेताफोरनि सायाव बेफोरबायदि गोदान गोजाम होनबाय थायोब्ला दा फाइनालि जुदि बे गोदाना खारफिनजोबनांगौब्ला गोदान होननानै दुसिबाय थानायनि गेजेरजों जुदि बे गोदान हाबनायफ्रा जुदि दिनै UPPLआव जुदि खारजोबफिनलांनांगौबा बे BPF दोलोआ सरखार दानो हागोन रायजो राजाफोर दा जिखुनु हक जों दिनैनि दिनाव बुंनांगोन BPF दोलोआ जेब्लानिफ्राय जोनोम जादों अब्लानिफ्रायनो जों दासिमबो दोखो बे BPF दोलोआवनो दं आरो मोनजाबाबो मोनलोङाबाबो आरो दिनै सरखाराव फैनायनि उनाव दिनै सरखारनिफ्राय मोननानै माबा मोनसे माहाजोन जानांगौ बेफोरबायदि नङा आरो जोङो बै समाव जेब्लानाखि इउटुब चेनेल गैया अब्लाबो जोङो ओरैबायदि खामानि मावदों ओरै खामानि मावो आरोमोन जोङो माने बेफोरबायदिनो हाफालाबायनानै माबालाबायनानै बेफोरबायदि खामानि मावो अब्लाबो गरसेबो मोननायाव गैया आरो खुनु BPFनि नेता आरो खुनु BPF सापर्टार प्राइमारि ब्लक होन माने दिनैसिमबो BRB बड' कमेन्ट चेनेलनि मालिकआ ओरैबायदि थाखा मोनदों होननानै मालाबाबो बुंनो हानाय नङा बेफोरनि सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया आरो दा बेजों लोगोसे मा बुंबावनो माने बांद्राय बुंबाबो दाय जायो नङा होमबा लिलि लाला दा जिखुनु आसल खोथाया बेनो जेनेबा मानसिया आबादखौ मानो मावो गावनि जिउखौ खुंलांनो थाखाय माबा मोनसे आबादनिफ्राय मोननो थाखाय दिनै बै बिफांखौ मानो गायो बे बिफांनिफ्राय फिथाइ मोनजानो बा जाय बिफांफ्रा फिथाइ जाजाया बिसोर माने बिफांफ्रा फाननानै मोनजायो माब्लाबा समाव देरनायनि उनाव दा बेफोरबायदि मोनफा माने मिजिं लानानै आसा खालामनानै साफ्रोमबो मानसिफ्रा खामानि मावो दा बेबायदि खाथां आरो दा दिनै गुलुंनाय बिफांखौ दिनैहाय साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा समग्र BTCनि आइ आफाफ्रा दिनै नों एसे नारखोलाय बै एसे नारखोलाय बै एसे नारखोनानै दिनै मोनसे गोग्लैसोनानै थानाय 5 बोसोराव गोग्लैसोनानै थानाय बे गेरेमसा बिफाङा दिनैहाय रायजो राजानि अननायाव रायजो राजानि दिनै लोब फैनानै बे बिफांखौ दिनै फसंथाफिननो हादों दा फसंफिननो हानायनि गेजेरावबो दा दिनै सरखाराव फैबाय होननानै बिथांमोना गोरा जानानै जुदि बायदिसिना जेरै गोसो एरै सानलाबायनानै दिनै बे 5 बोसोराव मा जागोन मा जाया बे बोथोरावनो जाखाजोबनांगौ होननानै दिनै माने बेलादारफ्राबो दिनै जाग्लुंलाजोबोबा बै रायजो राजाफ्रा मोनजायाबो भट होनायनि जेनाखि बिनिमय मोन्थायफोरखौ जुदि मोनाब्ला साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना खुद्रिगोन आरो बिनिफ्राय देरसिन माने साननो गोनां बाथ्राया बेनो दिनै जोंनि BTCआव गोबां माने गरिब गुन्द्राफोर दं हरनानै जाग्रा माबा-माबि ना सारनानै जाग्रा माबा-माबि फिसा बिजनेस मावनानै जाग्रा अनेक बिथिंनि खामानि मावनानै जाग्रा आरो दा बै बिथिंफोरखौबो दिनै बिथांमोना राजा जानायनि उनाव जुदि नोजोर होनो रोङाब्ला बे माब्लाबा समाव बिराद गाज्रि फिथाइ मोनजागोन होननानै जों सानो आरो दा UPPL दोलोआ दिनै मानि थाखाय जोबलांदों UPPL दोलो जोबनायनि खारनानो जाहैबाय बिदिनो दिनै UPPLआ 5 बोसोर सरकाराव फैदोंमोन थगाय थसि
सारा जोंनि BTCनि रायजो राजाफोरखौ थगायनानै बिथांमोना परिबर्तननि नाम लानानै बिथांमोना खनसे राजा जादोंमोन। दिनै मानो बे 5 बोसोरावनो फांखुंसिनि बिथांमोना स्लिम जानो गोनां जादों? मानो हांगार मानो हाथफ्ला जानो गोनां जादों? दा बेफोरखौ नोजोर होनानै साननो गोनां। दिनै UPPL दोलोआव माने बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि माने प्रब्लेम जादों, माने रायजो राजाफोरखौ बिथांमोना अनसायनो रोङाखै, मेनटेन्स खालामनो रोङाखै। सोर रायजो राजानो मा नांगौ बिथांमोना नोजोर होनो रोङाखै। बबे जायगायाव लामा दालां नांगौ बेखौ नोजोर होनो रोङाखै। बबे जायगायाव मा नांगौ मा नाङा बेफोरखौ बिथांमोना सिन्था खालामनानै मोनसेबो जिनिसखौ दिनै बिथांमोना बानायनो हायाखै। दिनै जेसेबां खौथि खौथि थाखा हाबदों बिथांमोना जानला मोनला बायदिसिना आसनि बानायलाबायनानै बैफोर जानला मोनला आसनिनि दारै बिथांमोना रायजो राजाखौ अनेक थगायबोदों। दिनै दुरान काप खुंदों बिथांमोना, माबा माबि फेस्टिभेल खुंदों। दिनै बेफोराव बिथांमोना खौथि खौथि थाखा गारनानै दिनै रायजो राजाफोरनि मोननांगौ मोन्थायफ्रा दिनै बै खौथि खौथि थाखायावनो दिनै जोबनो गोनां जादों। दिनै 100 कौटि साननानै लादो, बै फेस्टिभेलाव जुदि 100 कौटि थाखा गारोब्ला जाथारि फेस्टिभेलाव दिनै बै 100 कौटि थाखाखौ दिनै रायजो राजाफोरनो राननानै होयोमोनब्ला बै रायजो राजाफ्राबो एसेबाबो रेहाय मोनगौमोन खस्थ'निफ्राय। दा दिनै बैफोरबायदि फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय UPPL दोलोआ रायजो राजाफोरखौ अनसायनो रोङाखै। दिनै बिथांमोना साख्रि बाख्रिनि आरो गोबां माने गिदिर गिदिर प्रतिश्रुति होनाय, दिनै बैफोर प्रतिश्रुति होनायखौ बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै UPPL सरकारा लांदांसे गांलाब जादों रायजोफोर। बे हले खाथां आरो। दा दिनै बिथांमोना दुर्भाग्य माने बे UPPL दोलो होननाय नामा थारमाने मोगथाङाव जाखांफिनगोन ना जाखांफिना बे माने बयनिबो माने गोसोनि साननायाव थाहैबाय आरो रायजो राजाफोर। दा जिखुनु हक रायजो राजाफोर, दिनै UPPL दोलोनि माखासे IT सेलफोर इउटुबारफोर दिनैनि दिनाव बिराद एक्टिभ जानानै दं। दा दिनै ओरैबायदि एक्टिभ जादों बिथांमोनहा, जे बाथ्राफ्रा नंथारा बै बाथ्राफोरखौ लानानै दिनै बिथांमोना ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो दं। जिहेतु बिथांमोना फिल्डखौ लाखिनांगौनि बाथ्रा दं। दा बिनि थाखायनो जे बाथ्राफ्रा नङा बै बाथ्राफोरखौ लानानै दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारगासिनो दं। नाथाय दिनैनि दिनाव जों नुदों बिथांमोनखौ माने हेंथा होनो हानाय दिनैसिम जोंनि BPFनि गेजेराव माने गोबां इउटुबारफ्रा ओंखाराखै। दा बेखौ सिन्था खालामनो गोनां। दिनै सानफ्रामबो जुदि बे सासे मानसि एबा गोबां मानसिया नंबाबो नङाबाबो बे फंसे बाथ्राखौ जुदि बुंबाय थायोब्ला, सोरबा पार्टिया बुंजाबाय थायोब्ला बै रायजो राजाफ्रा नङाबाबो बेखौ फोथायनानै लानो गोनां जागोन। बेनो मेन पइन्टआ रायजो राजाफोर। दा साननो गोनां बाथ्रा। दिनै BPF दोलोआ इलेक्सननि सिगां गोबां गेरेन्थि होदोंमोन, मावफुंनो हायाखै होनलाबायबाय बोरमाफ्रा नङा होमबा रायजो राजाफोर। दा माने बेफोरखौ मेलेम गेसाव होननांगोन, खंख्ला मेलेम जेबो गैथारै माने गोबोरखि मेलेम होनथारनांगोन जोङो बिदिखौ। माने खुनु खामानियाव उदाया, ब्रेन शटनिफ्राय डाबल ब्रेन शट होननांगोन बिदि होनग्रा इउटुबारानो हक लिडारानो हक बेफोरबायदि आरो। दिनै सिन्था खालामदो, जाय बिथांमोना दिनै मास मोनसेयानो सरकारानो जायाखै आरो बै गेरेन्थि होनायखौ मावफुङैखौ लानानै आन्दलन खालामनाय, माबा मोनसे खालामनाय बुंलाबायबाय थादों बै राजु नार्जारि बिथांमोना। दिनै राजु नार्जारि बिथांमोन बायदिया जुदि मोनथियोमोनब्ला, दिनै सिन्था खालामनो रोंगौमोनब्ला, दिनै बिथांमोना बेफोरबायदि माबोरै बुंनो हाखो? दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव सरकार खालामदों। दिनै बे 5 बोसोराव बबे मोनसे गेरेन्थिखौ नोंथांमोना मावफुंदों? न'खर साख्रि, सुइजारलेण्ड, NDB बिदा फंबायफोरखौ जेलखानानिफ्राय उदाङाव लाबोनाय आरो एग्रे बेग्रे माने लिलि लाला आसनि बानायनानै रायजो राजाफोरनि डेभेलप खालामनाय नङा होमब्ला? बबे बिथिंखौ मावफुंगोन नोंथांमोना? बुंदो राजु नार्जारि बिथांमोन। दा लाजिनांगौ। दिनैनि दिनाव आं बिनिखायनो बुङो आरो मोनफ्रोमबो भिडिअ'आव बुंदों, दिनै UPPLआव थानाय साफ्रोमबो IT सेलनि मानसियानो हक, इउटुबारानो हक, दैदेनगिरि बिथांमोनानो हक, दिनैनि दिनाव खुनु माने मेलेम गैया, जुजाय मेलेम बिथांमोनाव। दा आं बिथांमोनाव मोनसे कुइसन सोंगोन। दिनै राजु नार्जारि बिथाङा मोनसे आबाद मावबाय, मुला आबादनि दिनै फोबाय बिथाङा। दा दिनै फोनायनि उनाव बिथाङा बै
आबादखौ बै मुला आबादखौ दिनै फोनानै गाबोननो बिथाङा मोनजागोन नामा? आं दिनै बेखौसो कुइसन खालामगोन। दिनै जे आबादा दिनैसो जुरिजेनदों, बिथाङा दिनै फोनाय लोगो लोगो मुला आबादखौ फुनानै जानाय बबे दुनियाव नुफेरखो राजु नार्जारि नोंथां? आरो बे गेसाव गेसाव इउटुबार बिथांमोना बबे दुनियाव नुफेरखो? दिनै बिथांमोनहा सिन्था खालामदो, ओंखामा दिनै जाननाय लोगो लोगो खांनानै जाजानाय मोनसे जायो नामा रायजोफोर? दिनै ओंखामा संनाय लोगो लोगो खांफिननानै जाजानायनि मोनसे परिबेसाव फैयो नामा बेफोर? दिनै सम नांगोन, दिनै सरखार दादों आरो गोबां दिनै मावफुंनांगौनि खामानि दं। दिनै सरखार दानायनि लोगो लोगो गोबां जेंना जेंसिफोर दं आरो दोला थगायलांनाय गोबां बायदिसिना फोरखौ खहा जानायफोरखौ सुफुंनांगौ दं। दा बेफोराव जों अनेक टाइम नांगौ दोला। बेनिखायनो दिनैनि दिनाव नि गेसाव गेसाव नेताफोर आरो इउटुबारफोर आरो IT सेलनि मानसिफ्रा दिनैनि दिनाव सासेबो मेलेम गैया आरो मेलेम गेसाव होननानै आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन। आरो बे दोला बेबायदि जुदि आखल आखुजों बाथ्रा बुंनांगौब्ला आरो बेबायदि कन्डिसनजोंनो थायोब्ला बे जिनिसा हांगारबो थानाय नङा, हाथफ्लाबो थानाय नङा, नामबो थानाय नङा, सेस जागोन रायजो राजाफोर।